Okay, so guys, good morning and that's karena nasi jengdip. Tak ol siaga jar nasi kan. Kunu dene dine ada thaje full khabi de full khabi de. Okay, so guys, good morning and that's karena nasi jengdip. Tak ol siaga jar nasi kan. Das karena yes, eating nih deep najaria. तो बिराद लेट सिखारबाय आरोना जों गाइस माने लेट सिखाराखै सिखारनाया थाब सिखारदों बाट भिडिअ आपलड खालामनायाव माने बिसिनायाव थाबायनानै थानानै भिडिअ आपलड खालामबाय थादों नालाय एन्ड नेटआ माने न' सिङावबाबो बाहेरावबाबो हाइ स्पिड आरोना बे जायगाया थ' नो प्रब्लेम आरोना एन्ड भिडिअखौबो 1080p आपलड खालामदों गाइस नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय भिडिअखौ पार्ट 1खौ एन्ड पार्ट 1आव साउन्डनि एसे प्रब्लेम जादों थ' पार्ट 2आव बे प्रब्लेमा जानाय नङा माने बे दिनै बे प्रब्लेमा जानाय नङा एन्ड एसे जुगारु खालामबावनांगौ दं आंनि केमेरायाव माने माउन्ट खालामनाया तो नोंथांमोना नुलांबाय थागोन तो जों दा माने सिखारबाय आरोना ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामसै ओमफ्राय ओंखाम जालांसै ओमफ्राय बिनि उनाव क'क्राझार थांनो जों रेडि जानोसै आरोना गाइस जोङो आदामोननिफ्राय ओंखारबाय दायो एन्ड जों दायो थांनो रेडि जाबाय आरोना एन्ड मैया आंनि केमेरा एंगोलाबो एसे बेका जादोंमोन ओमफ्राय चार्जआबो थाब जोबना होदों ओमफ्राय साउन्ड क्वालिटिबो एसेबां मोजां जायाखैमोन तो आंना एक्सटार्नेल माइक लागायजाया नालाय तो बेखायनो एसे प्रब्लेम जाबाय थादों आरोना गाइस बाट आं दिनै जेसां हायो मोजां भइस क्वालिटि होनो थाखाय ट्राइ खालामगोन आरोना तो जों दा आदामोननि न'निफ्राय ओंखारबाय ओमफ्राय दा क'क्राझार फारसे जों आवगायलांगासिनो दं माने थांगासिनो दं आरोना गाइस तो नायलांबाय थादों गाइस नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामाजासे आंनि उनाव दङ दिप बिथाङा तो लेट्स गो गाइस तो पार्ट 2 जासिगोन पार्ट 1 खौथ' नोंथांमोना नायबाय आइ होप भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदों तो पार्ट 1 भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला गाइस जल्दि 2K खालामना होदो एन्ड पार्ट 2 खौबो डेफिनेटलि नोंथांमोना मोजां मोनगोन नायनानै तो नायबाय थाबानो जाबाय ना गाइस एन्ड जेसां हायो सापर्ट खालामबानो जाबाय एन्ड दायो जोङो क'क्राझार नङा होमबा क'क्राझार फारसे थांगासिनो दङ एन्ड क'क्राझारा माबायदि एबार दिनै नुहैसिगोनलाय गाइस आं आवगोलबो थांखांबाय बाट एबार बाइकजों आरोना फार्स्ट टाइम तो लेट्स गो गाइस बारा सावरायबाय थाला गाइस जों ओरैहाय थांनांसिगोन टू क'क्राझार जेरी रोड वेलकाम यू टू क'क्राझार ओके सो गाइस वी आर इन क'क्राझार नाउ जस्ट किडिं गाइस जस्ट क'क्राझार हाबनाय लामायाव दं आरोना जों दा वेलकाम टू क'क्राझार मजा लागছে गाइस मजा बिराद बर' हिन्जावफ्रा माथो नारेंखला क'क्राझार हेपेन तो गोसा गोसा बुंनायनि थाखाय सरि गाइस बाट वाव बहुत गोबाव उनाव गाइस आं बिराद उन्दैबानो फैदोंमोन क'क्राझाराव ओमफ्राय बिनिफ्राय ट्रेनफोरजों नुलाङो बिदिनो थांलाय फैलाय खालामो बाट गाव हारसिं गारि लानानै एबार फार्स्ट टाइम आरोना लाइफआव तो लामाया एसे गाज्रि फैयालाय बांद्राय मोजां नङा पाका लामायानो बाट एसां मोजां नङा आरोना एसे हाग्रा दंफां हाग्रा गेजेर मजा गाइस मजा भिउ जोङो दायो क'क्राझार सफैबाय दे क'क्राझार टाउनाव दङ जोङो क'क्राझार सफैबाय गाइस जोङो एन्ड मोनसे सं दंना क'क्राझाराव फैनानै मोजांखौनो नांदों जेरैबो बिल्डिंआनो जेरैबो बिल्डिं येस मालदार गोजा थिकादार गोजा ना मालाय क'क्राझारनिया गासिबो मालदार गोजा तो जों माने लोगो सासेखौ नेगासिनो दं आरोना दायो गाइस तो बे लोगोआ फैगासिनो दं दायो ओमफ्राय ब्रादारमोनखौ नेदोंमोन बिथांमोना सौफैबाय दायो ओमफ्राय बिथांमोना लिड खालामसिगोन जोंखौ माने दायो जोङो धिरबिल थांगोन आरोना धिरबिलसिम जोंखौ गाइड खालामसिगोन अरे बाप रे नंगौ ट्राफिक गाइस ओके लेट्स गो दङ तो फार्स्ट टाइम ना दिप फार्स्ट टाइम तो एसे एनै आन्दायदों आरोना जोङो माने थांफेराखैना धिरबिलाव बाट दायो जों होलांसै गाइस नोंथांमोननि थाखाय धिरबिलखौ दिनै देखायनोसै जोंबो मजा लानोसै नोंथांमोननोबो देखायनोसै अरे ये गाड़ी वाला क्यों बीच पे आ गया रे बाबा कोई बात नहीं जाने दो उससे पहले अरे ये क्या हो गया ओ स्पीड ब्रेकर है आगे थांगासिनो दङ लाइन बिसोरखौ फार्स्ट थांग्रोबाय आं जिपखौ फार्स्ट थाबाय आं उनाव थाबाय माने लामाखौ एसेबां मोजां सिनायाना बिसोरनि उनाव थानायानो बेटार आरोना मजा लागছে गाइस मजा लगा है बे फाग्ला बिदिनो जायो होननाय जायगायाव दंफैयो आरोना जों गाइस बे डायलगा बिराद फेमास ना एन्ड बे डायलगखौ सोर होनायमोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो बे मानसिनि जायगायाव दंफैयो आरोना जोङो अ माय गड
खाफैदों दा फुल खाफैदों थ' इट्स टाइम फर फिउल आउट गाइस एकदम आदार नांसिगोन मैयानिफ्रायनो खेबसेबो सोआखै दासिमबो थावा दङ बाट एडभान्स सोना लाखानोसै मानो होनबा फिउचाराव नांगोन ना एन्ड बांद्राय रिक्स लाजाया गाइस सिगाङाव जुदि थाव दिपु मोनहैयाबा जोंहा प्रब्लेम जागोन ना थ' बेखायनो फिउल आउट खालामना लाखानोसै फुल थेंक इउ फुल अके अलराइट गाइस सोनाया जाबाय ओमफ्राय जोङो दायो रेडि टु ग आरोना धिरबिलाव धिरबिल नामफोरखौ मोजां बुंलायलांनो रोंलालै गाइस एक्साइटेड जोंनो दामा आं एक्साइटेड आरोना गाइस थांनो थ' बे जायगानि नामा जयभु बे जायगानि नामा जयभुम आरोना थ' बारा डिसकासन खालामबाय थाला गाइस रायज्लायबा टाइम लस जायो थ' जायगायाव थांसै माबा थाबैनो साख्रासालि मजा बे साख्रासालि न साख्रासालि वाइल्ड लाइफ सेंचुरि बियो जायगानि नामा आं बे दाबावै माबायाव नायदोंमोन पस्टआव नायदोंमन थ' वाव view is awesome guys view is awesome as you guys can see here मजा लग रहा है मजा और जायगायाबो एसे थान्दा आरोना बे ससेयाव एन्ड मजाबो नांदों गाइस मजा एन्ड बाराबो हिउ गाबगासिनो गॉड व्यूज को देखो गाइस व्यूज को देखो क्या मजा लग रहा है रास्ता अच्छा है मजा भी है और व्यू जो है वो भी लाजवाब है ऐसा लग रहा है कि मैं अभी केसपुर पे हूँ गाइस केसपुरनि भालुकपुं थांनाय लामाया बेबायदि नांगासिनो आरोना गाइस बाट बेयो भालुकपुं थांग्रा लामा नङा आरोना यो awesome ये भूली मरेगा मजा व्यू को मैंने व्हीली मारने के लिए कहा था होटल एंड टेरिटरी काउंसिल ये तो जंगल है यार रास्ता सुपर गाइस बिराद नामा गाज्रि आरोना बे ससेयाव एन्ड जायगानि नामखौ आं मिथिया ब्रमोनावबो सोंना लानाय जायाखै जायगानि नामखौ बिथिंखौ मा होनो बाट बर' मानसि गोजा आरोना बिथिं बर'नि न' गोजा एन्ड लामायाथ' नै एकदम जंगलबारिसो जाहैबाय हाजो माने हाजो जायगा नालाय जंगलबारियाथ' जाखागोन अभियसलि लामाया बे ससेयाव एसे मोजां मोनलायबाय एसे सिगां माने लामाया बिराद गाज्रिमोन आरोना एन्ड नाव बे ससेया एसे मोजां थ' आवगायबो बिदिनो लामा गाज्रि मोनगोन ना मोजां मोनगोन मिथिला आरोना गाइस जों जास्ट थांगासिनो दं जास्ट सिगोन एन्ड बेथिं नायहर नोंथांमोना बरिया माइ गायदों दाबो मा माइ होनगोन बेखौथ' मिथिला जिखुनु आबाद मावगासिनो दं आरोना आबाद मावगासिनो दं आबादारिफ्रा ओमफ्राय दिपर बिलखौ मोनसिगोनानो नुहुरबायानो बायलाय दैया लामाया एकदम बारा मोजां नंथारा आरोना ओमफ्राय भिउफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना हाजोफ्रालाय बिदिनोसै जोंनिथिंजायनि बालिमुथिं साइडनि बायदियानो लामायाबा जोंनि बालिमु बायदि नङा आरोना गाइस बुहुद गाज्रि बालिमुनिफ्राय लामाया बुहुद गुसेब धिरबिल मोनबाय गाइस जों एन्ड दैखौ नायब्ला बिथिं अरे बापरे लामाखौथ' मा होनबावनो गाइस लामाया मोजां नङा आं बुंखाबाय बाट बांद्राय सालायजाद्रायबो नङा आरोना जेनेबा सालायजायो बाइकखौलाय लामाया गुसेब बहुत गुसेब अरे बाप रे कॉर्नरिंग भी नहीं ले सकता यार रास्ता खराब है हमारे अगर ये बालिंग होता तो हम तो कॉर्नरिंग ले लेके जाते हैं अरे यार कितना ब्रेक तो गाइस जों फाइनाली धिरबिलआव सफैबाय एन्ड नाव जों सिङाव हाबगोन आरोना गारिखौ सिङाव सोहैगोन एन्ड बे सासे लोगोआ मोनसे जाग्रा लायदों आरोना बे फैबानो जों सिङाव एन्ट्रि मारिनोसै एन्ड नोंथांमोननो भिउखौ एसे देखायनो ट्राइ खालामसै आरोना एन्ड बैथिं आबादारिफ्रा माइ गायगासिनो दङ बैथिं नोंथांमोना नुगासिनो दङ थ' या नेनोसै दसे बे लोगोखौ जोङो धिरबिलआव एन्ट्रि मारिबाय एन्ड मिथिला बबेथिं लाखिगोन गारिखौ अबाय अके थ' बै दंफां खाथियाव थांसै मोनबाय बाप रे क्या रास्ता है भाई लोग क्या रास्ता है ओके तो वाव दंफांबो सायसान माथो सायाव लाखिनोसै गारिखौ स' अके गाइस दायो जोङो दिप्लाय बिलाव सफैबाय ओमफ्राय आंजों लोगो दं सानै क'क्राझारनि भाई धिरबिल ना धिरबिल थ' नोंथांमोननि नामखौ एसे बुंलायदो बिगियान मा लिरो बिगियान बरगयारि बिथांनिया ओमफ्राय बिनिया बेना माने दैथुन बसुमतारि एन्ड मिथियो आलु एक्सालु थ' गरायमारियाव न' दं होनदों नामा गरायमारि बिमानि न' गरायमारि मा जायगा जेनेबा बबेथिं थांनांगौ कलेजनि कलेजनि ओरै फैनानै बे मन्दिर दंना मोनसे
ब्रह्म मन्दिर नामा ब्रह्म मन्दिर नङा शिब मन्दिर नामा बेल दंफां दं औ बेजों ओरै हाबनांगौ जों थानाय खाथियाव माथो जोंबो बे आवगोल रुम थायोमोन थारमाने आङो उदालगुरियाव माबा थ' बिथांमोन लाबा माथो फैनो हानाय नङा मिथिं माने जोङो ओइ दिप बहा खारखोमादों नोंलाय बोरो बबेथिं दङ मानसिया नै एक्टरा एक्टरा नै जोंना एक्टरा मादि मोनदों दिप्लाय बिलाव फैनानै दिप्लाय बिल नङा फाग्ला दिरबिल मजा आंना मिस्टेक जादों गाइस मजा नामादों ना मजा नामादों मजा ओरैनोसो होनदों ना थ' तामाम गुवार आरो ना जायगाया जोंनि भैरबकुन्द बायदियानो भैरबकुन्दआबो गुवारालाय अब्लाबो बेबो गुवार आरो ना नैथिं नायनो हागोन हाजोआनो हाजो गोजा बैथिं सोरबा रोनाव लागासिनो दं आरो ना गाइस एसे जुम खालामना होनो आङो आरे बहुत टाइम लासिगोनलाय बे जुम खालामनायावथ' बेखिनिथिं एकदम माने हेभि रंजागासिनो आरो ना बिसोरो निउ इयारनि माबा बानायदों बिसोरो भिडिअ बानायदों बिसोरो औ बिथिं नायनो हागोन दैखौ नै एक्टरासो नुजालायबाय अलराइट गाइस जोङो दायो नावका गाखोनो नागिरदों उनथिंजाय दिप दं दिपआबो ब्लग लागासिनो दं कन्टिनिउसलि धुआंधार ब्लग लागासिनो दङ माने नैबे नावकायाव गाखोनो नागिरदों आरो ना जों गाइस सासेयाव 50 रुपिस करि लायो आरो ना नैथिं नायनो हागोन दैया बिराद गिदिर अबे गंसेयाथाय जोंना गारिया नैबे गंसेया न' नैबे गंसेया अके माबा गानग्रा दंबा गाननो खाना लानांगोनलै अके थ' गाइस गाखोबाय आरो ना ओमफ्राय नैथिं दं लोगोफ्रा दिपआबो नै दिपआ बिराद गोजांदों नामानोलाय मा दाबो जेकेट गानबाय थादों गरमाव सासे लाइफ जेकेट गानबाय गिनानै जोंसो जर जबस्ति लिंदों बेखौ थ' एबार एक्सपिरियेन्स लानोसै मानो होनब्ला गाखोफेराखैमोन ना नों गाखोफेराखैमोन नामा गाखोफेराखैलै माला गाखोफेरखो आंलाय गोदो गाखोबाय माबायावसो गाखोनोलाय माबायाव बगामाथियाव गाखोना बिश्वनाथ घाटआव बगामाथियाव गाखोनायलाय ओमफ्राय बगामाथियाव बेलेगसोमोन ना बे बेलेगसोब्रा बे माबानिसो माबा गोनां आंसो फार्स्ट टाइम बे नों फार्स्ट टाइम आं सेकेन्ड टाइम जागोन आं सेकेन्ड टाइम जागोन आरो ना बिराद गिदिर आरो ना ओरै बाप रे खारबायना